हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि बे चेनेल यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन थौदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो फाइनालि आं दा गिर्जा मोनफैबाय नोंथांमोननो आं सिङाव हाबनानै देखायहैनोसै नैबे फट'गा क्रुज लामानि बेखौ मोनसे मोनसे सिथाबनानै दोनदों जुदि जों इसोरनाव फोथायोब्ला बिनिफ्राय जों गाबै गाबै जों बियोब्ला बियो जोंखौ नागारनाय नङा जों देरहागोन जेसुआ जेरै देरहादों जोंबो बेबायदिनो देरहागोन बेनिखायनो जों नुनो मोनो खोनानो मोनो दिनैनि गाहाम बाथ्रायावहाय सोर थांग्रोदोंमोन मागदालानि मारिया बियो सोरमोन सासे पापी बयजोंबो मुगैजानाय नाथाय इसोरा बेखौबो मागदालि जायखौ पापी होननानै बयबो मिथिजोबोमोन दा बेखौसो लिंहरग्रोनानै खोमसियावनो थांनानै बियो हाखराव थांबाय बिसोर खबर होफैबाय ना जोंनि प्रभुआ जोंनि ख्रिस्ट'आ बे हाखर दन्दराव गैलिया ना अन्थाइखौ सोरबा बोखारबाय बिनि मोदोमखौ सोर बहा लांखो जों बेखौ मोनथिया बे सासे पापी मानसिनावहाय बियो थांग्रोदों दा बे मागदालि बियो फैफिननानै गावसिनि थाग्रायाव फैफिननानै बियो जिसुनि सोलोंसाफोरखौ बियो खबर होफैदों माखासेया फोथायाखै बियो थैखाबाय बे माबोरै सिखांफिननो हागौ बे सिखांफिनाखै बेखौ सोरबासो लांदों होननानै बेखौ बुंदों आरो बे समावहाय पिटर आरो सासे सोलोंसाया बिसोरबो गोख्रै फैबाय बिसोर समान खारबोदों नाथाय सासे सोलोंसाया बेखौ नुहैग्रोदों होननानै बेखौ बुंदों बियो बेनि फोथायनाया थौलेमोन खमसिनमोन दा बेखौ बियो हाखराव नायखांफैबायल' बियो सिङाव हाबाखिसै बियो नुवाखिसै मा दंना गैया बेखौ बियो जेबो मोनथियाखिसै नाथाय पिटरा उनावमोन बियो फैनानै हाखर सिङाव हाबलांथारबाय मानो होनोब्ला पिटरा जिसुनि सासे क्ल'ज बियो सोलोंसामोन जायखौ इसोरा जोंनि काथलिक ख्रिस्टियानफोरनि सबसे फार्स्ट पप बानायदोंमोन गोथार पिटरखौ बियो पप बानायदोंमोन बेखौहाय देखायनो थाखाय बे पिटराखौ बियो बेबायदि खालामबाय बे पिटरा थांनानै बेखौ नुहैबाय मागदालिनि मारिया खोन्थानाय बायदि बे गासैबो नंजोबगौ बिनि सिफ्रा आलदा सेखाय बेखाय बियो जाजोब्बाय खर'आव खानाय सिफ्राबो आलदा बेखौ बिसोरो नुहैबाय बेखौ बिसोरो फोथायबाय बियो इसोरनि फिसाथारमोन होननानै बे समावहाय बिसोरो फोथायबाय दा जोंबो दिनैहाय बै सोलोंसाफ्रा दिनैहाय जोंजों लोगोसे गैलिया दा बे सोलोंसाफोरनि जायगायाव सोर लायो जों साफ्रोमबो
बेबादिनो जानायनि उनाव बियो खुरैखौ लाबाय आरोबाव बियो नोंखौ हामबाय होबाय आरो बाख्नायबाय खुरैखौ गावनि सोलोंसाफोरनो होबाय आरो बुंबाय नोंसोर बयबो बेखौ ला बेनिफ्राय लों बे आंनि थैनिख्रुइ गोदान आरो जोबनो गैयै रनायनि थै जायहा नोंसोरनि आरो गोबांनि पापफोरनि निमाहानि थाखाय बोहैहोजानाय जागोन आंखौ गोसोखांनानै बेखौ खालामबाय था जोंना गिर्जाया जोब्बाय लोगोफोर जों दा ओंखाम जानोसै बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो बेदर मोनजानोसै लोगोफोर आंथ' नोगोर जासिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब बानायनानै हो